मिथियाखैथ'। दे, नोंनि पावारा बारा गोबाव गैला, मिथिबाय? इसोरनि समाय बेखौ हरावसो दिन्थिगोन। माब्ला दिन्थि नों? माब्ला दिन्थिदो? आं इसोरनि समाय जाना बुंदों, नोंनि कलखौ दानस'नानैब्लाबो थैनि बारा थैसेयाव खालामहोगोन आं, मिथिबाय? इटानगराव थानायखाय गावखौनो बिराद गिदिर धन होनना सानदोंना नों? आरे, नों बेसेबां गोहो दं? फेस टु फेस फैला, आंजों रायलायफै। खाथियाव फै आंजों। मा फन रायलायहरबाय थादों नोंलाय? नायनो नों आंनि गोहोखौ, नायनो, नाय नों नाय। ज्यादा देर तो नहीं हुआ आपका फाइल में। यहाँ पर और यहाँ पर भी क्लाइंट को सिग्नेचर करवा दीजिए और यहाँ भी।